Hi guys, welcome back to my YouTube channel. आं बेसेबांबा गुबुननि उनावहाय दिनै फैलायबाय guys. दिनैहाय माने आङो कार्बि आंलंआव दंफैयो आरोना बिखुनजोनि न'आवहाय दिबिकाजों आंजों फैदों आरोना. बेनिफ्राय कार्बि आंलंनि माइफोरा माबायदि जादों नोंथांमोना दिन्थिनो आरोना आङो. नायदो बिराद समायना जाखादों माइयानो. माने ओंखारजोबाखै आरोना खिन्थु बिराद माने गसाफोरा गिदिर गिदिर जादों. बेनिफ्राय बिरादनो माने बिदांफ्रा गोलाव गोलाव हरगोन आरोना गया माइ होननानै बुङो आरोना बेखौ. बिराद मोजां जादों. बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहानि बिखुनजो मोनहानि एबा जोंहानि गुमै मोनहानि बियो गय बागान आरोना. बेनिफ्राय ओरैहाय खुसेर दङ नै. खुसेरा गोग्लैलाबायनानै दङ आरोना. गोलाव गोलाव जानानै दङ, जाजासिगोन बियो. नै माने बियो एसे बेलेग जाद आरोना. बै मोनसे जाद दङ ओमफ्राय नै बियो एसे गिदिर जाद आरोना. बेखौ मा जादोंथाय मोनथिया आङो. बेनिफ्राय हरैबो दं आरोना नै हरै. ओमफ्राय बे गया माने आइमोनहानि आरोना. बेनिफ्राय माइआथ' बिराद मोजां जादों बिसिनियाव आरोना. बेनिफ्राय नै खुसेरा हेबलाबायनानै दङ नै. बुरजाथार गायदों आरोना हरै मोनसे हरै मोनसे. बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो आइमोनहानि न'खौ देखायगोन आरोना माबायदि. आं माब्लाबाथ' भिडिअ'आव लाबोफेराखैमोन, देखायफेराखैमोन आरोना. दिनैहाय आङो माने नोंथांमोननो देखायगोन. आं माने फोथारावसो दंफैयोमोन नालाय माइखौ माने आं नायफैदोंमोन आरोना. ओमफ्राय नोंथांमोननाव देखायनाय जाबाय. आदार उखैदों खोमा आरोना बियो आदार नै. नामाबो थुम्फु होनना बुङो आरोना थुम्फु. खुगा गुसुं सुंखाय. अमा आदार होबाय नामा आइया? आइया माने अमा आदार होदों आरोना. बेनिफ्राय अमा माबैसे दं आइ? अमाया माबैसे दङ? मानै नैबे मासे देरहांबाय आरोना. ओमफ्राय हरै मासे दाउफ्राबो जाजोब्बाय नै. बेनिफ्राय बिसानाबो गुमैमोननाबो दं आरोना अमाया. नै बिस्राबो आदार होखांबाय खोमा. नै बेवहाय माबा दं आरोना नै. गेन्दा माने बिराद आदार जाखायो आरोना नै. माबा दं आरोना बिराद आदार जाखायो बिसोरो. बेनिफ्राय बिसोरना नै दाबो माइहुं दं आरोना. जिगाबनि फुंनाया जोंहाथ' गैला सेवजोब्बाय. ओमफ्राय नैबे गुमैमोनहानि ट्रेक्टर आरोना. बेनिफ्राय बिस्रानि न'आ नै उननिफ्राय बिदि नुयो आरोना. आइमोनहानि न'आ नै. माने गुमैया फाखानि न' बानायनो हाथ'वाखै आरोना. बानायगोन आरो लासैनो. बेनिफ्राय ओरैजा आइया माने माबादों आरो. थास' ना मा रुनाय आइ? थास' रुनाय? थास' रुनाय सोर जायोना? जायो जानायालाय। बे आइया माने अमानो थास' रुनायखौ मादों आरोना. ओमफ्राय जा आबौआ नै बन खुथ्रा मादों. माने जोंहानि आबौ इयो आरोना गुमैनि माने वाइफआ आरोना. ओमफ्राय सिगांनिफ्राय भिउसखौ बिदि नुयो आरोना. माने न'खौ मोजां लुनो हाथ'वाखै आरोना. उनावहाय लुगोन आरोखि. गुमैया माने उनावहाय जै लुबाथाय बिराद गिदिर लुखागोन आरोना. ओमफ्राय नैबे फ्रन्टनि आरोना. फ्रन्ट ओमफ्राय ओरैजाबो माइआ हेभि जाखादों. ओमफ्राय बेहाय मोनसे फिसासा दखानल' दं आरोना बियो. माइआ बिराद मोजां जादों बिसोरनिथिं. बेनिफ्राय दिबिकाजों बेनिफ्राय आइजों हाथायाव थांदों आरोना. दहाय बे अमा माबानाया आदार होनाया बियो आइनि माने बिजावजालि जायो आरोना. बेनिफ्राय न'आ खाथि खाथि. ओमफ्राय बै आइया दानिदि आङो थास' रुदों नामा होनना बुंनाया बियो माने दिबिकानि आनै आरोना. आं आइ जायो आरो. बेनिफ्राय अमानो आदार होदों आरोना. अमायाबो बिराद माबायो नालाय. स' गाइस बेनोमोन आरोना. आं माने मालाबाबो देखायफेराखैमोन नालाय दिनै नोंथांमोननो देखायबाय आरोना. स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअ गोदान बावनानै प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो शेयार खालामदो. थेंक इउ फर वाचिं.